दिनै गसाइगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादनि 33थि खेब बोसोरारि जथुम्मा जानो थांगासिनो दङ। दिनै सेथि सान आरो बे सेथि सानावहाय जोङो जिल्ला आफादनिनो मोनसे थान्दै मेल लादों। बे थान्दै मेलाव जोंनिनो मानाव गेदेर मिरु बर' थुनलाइ आफादनि मानगोनां मुस्रि सहेन्द्रनाथ बसुमतारी बिथांखौ जोङो मेलनि बेखेवगिरि एबा थान्दै जथुमनि बेखेवगिरि हिसाबै बिथांखौ जों लेंहरनानै मोननो हादों। आरो बिथाङा दा बेखेवगिरि आलासि हिसाबै दासो गोबांथार गोनां खोथा मोजां खोथा जोंनो फोरमायलांनो होबाय। जोङो जोबोद गोजोनदों बिथांनिफ्राय माखासे गोनां खोथाखौ मिथिनानै। आरो बिथाङा माखासे जोंनि बर' थुनलाइ आफादनि थांखि आरो थाखाय जों मा मावनो आखायाव लागासिनो दङ बे बाथ्राखौ बुंलांदों। आरो दिनैहाय सेथि खेब हाबाफारि हिसाबै जोबनो थांगासिनो दं। आरो मोनसे खोथाखौ आं बुंनांगोन जे गसाइगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बे बोसोरसालिया जथुम्माया टार्मिनेटिं पिरियड। दिनैहाय गोजाम आफादखौ सिफायनानै गोदान आफादखौ जोङो दानाय जागोन। आरो गाबोननि सान हिसाबै नैथि सान हिसाबै बे जाहैबाय जों सावरायमेल लादों। गुबुन समफोराव जोङो गेवलां मेल खुंफुङोमोन, खिन्थु गेवलां मेलखौ जों लायालाबानो माखासे दानि गोदानै नुजाबोनाय दानि गोदान जेनेरेसन बिथांमोनखौ लानानै जोङो मोनसे सावरायमेलखौ गोनांथि साननानै जों सावरायमेलखौ लादों। आरो बे सावरायमेलावहाय आलासि हिसाबै मिरु बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि मानाव गेदेर मानगोनां मुस्रि प्रसान्त बर' बिथांखौ जोङो आलासि हिसाबै कनसेन्ट मोननानै आरो बिथाङा जोंनो बाथ्रा हरनानै गाबोन नुजाफैगोन, बे सैथो आरो बे फैगोन। बेजों लोगोसे आगुनि गोबाव सम बर' थुनलाइ आफादाव हाबाफारि मावसोमबोनाय गोदोनि बारग' मानगोनां गाहाय नेहाथारि आरो लोगोसे बारग' लेङाइ आफादगिरि मुस्रि गपिनाथ बरगयारी साराबो कनसेन्ट हरनानै गाबोननि बे सावरायमेलावहाय नुजाफैगोन। बिथाङाबो बिबुंथि लाखिफैगोन। जों बे सानैखौ लोगो मोननानै जोबोद गोजोनदों। थुनलाइ आफादनि जानानै बिथांमोना गोबांथार थुनलाइनि बाथ्राखौनो सावरायगोन, जोंनो मिथिहोगोन, खोन्थागोन। आरो बेजों लोगोसे जोङो जोंनिनो दानि सराइबिल समस्तिनि मानगोनां EM मुस्रि मिथुनजय नार्जारियाबो जोंनि बे सावरायमेलखौ बराय बिबुंथि लाखिनानै मेलखौ जाफुंसार होगोन। बेजों लोगोसे आरोबाव बेखेव बिबुंथि लाखिगोन जोंनिनो दानि सोलोंथाइ बिफाननि EM मुस्रि रबिराम नार्जारियाबो फैनो खोथा होदों। आरो बिथाङा फैनानै जोंनि बे सावरायमेलखौ बेखेव बिबुंथि हिसाबै हाबाफारिखौ मावफुंना होफैगोन। जों बिनि सायावहाय गोजोननाय दङ। दा गाबोनसिमाव जोङो नैथि हाबाफारिखौ मावनो थांगासिनो दं। दानि हाबाफारिया जोबनाय लोगो लोगोनो गाबोन नैथि हाबाफारियाव जों आगान होगोन। आरो जोंनि फुंनि हाबाफारिया जाहैबाय 9 बाजियावहाय फिरफिला जों बिरहोगोन। बेजों लोगोसे रुंसारिनो बिबार बावगोन, बेजों मुंख्लंफोरनो बिबार बावगोन। बे जेराव दोरोङारि माखासे हाबाफारिफोर दङ बेखौ मावफुंनायजों लोगोसे गाबोननि हाबाफारिखौ जों मावफुङो। रायजो राजानिसिम बेखौनो जों बुंगासिनो दङ जे रायजो राजाफ्रा बर' बिजोंखौ फोथायनांगौ, बर' थुनलाइखौ बिसोरो अनसायनानै लानांगौ। मानो होनना बुङोबा बर' बिजोंजों फरायनानै बर' राव थुनलाइखौ जोङो फेहेरनानै फुवारनानै जों गोबांथार लेखा लिरनाय बिजाब बाख्रि जोङो मोननो हादों। बिजाबफोर मेला जों मोननो हादों, बेबो नंगौ। आरो बेजों लोगोसे बर' रावजों फरायनानै बर' बिजोंजों फरायनानै 1976आवहाय गिबि खेब मेट्रिक परिखाखौ होजेनदों आरो बेजों पास जादों। आरो बिथांमोनानो PU BA बै समाव पास जानानै बिथांमोनानो मास्टार साख्रि मावदों, फोरोंगिरि साख्रि मावदों। बिथांमोनानो साख्रि मावनानै बिसि फिसा फोथांनानै बर' राव थुनलाइखौ फेहेरनानै जोंखौहाय बयनिबो सिगाङाव सिनायथि होदों। बे मोनसे बाथ्रा, बेखौ जों अरायबो मानिनांगोन।